दिनै बेवहाय तामुलपुर जिल्ला UPPL बे तामुलपुर जिल्ला UPPL नि लाइमोन जाय इउथ सेल बे इउथ सेला बेवहाय मोनसे मागो दमासि बे मागो दमासिखौ थांखिनानै मोनसे बेवहाय हाबाफारि लादों। बे जोङो गोदोनिफ्रायनो मोनथिखायो जोंनि जि सुबुं फोथायनाय बे सुबुं फोथायनाय जि मोनसे जोंहा हाबाफारि जि मागो दमासियाव जायखौ जों बेलागुर होननानै बुंनाय जायो। बे बेलागुरखौ जायगा लाना जायगा गुबुन गुबुन बुङो, नाथाय आं बागानपारानिखाय जोंनि ओनसोलाव बेलागुर होनो आरो बे हिसाबै बे बेलागुरखौ सावनाय बा बेलागुर माने फोजोंनाय जि हाबाफारि बे हाबाफारि जोंहा बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो जों जयैनो बाहागो लानो हादों। गरेस्वरनि MCLA बिथां पबित्र कुमार बर' आरो तामुलपुर बियाबनि MLA बिथां जलेन दैमारि आरो बेवहाय माखासे माने राजखान्थियारि बिबानगिरि दैदेनगिरि आरो मावथि आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन गौथुमनि माहारियारि गौथुमफोर राभा फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, माने बाथौ धोरोम, बेबायदिनो खंकर खंगनि बेबायदि गुबुन गुबुन धोरोम आरो माहारियारि आफादफोराबो बेवहाय बाहागो लादों। दे जोङो मोनथियो दे जोङो गोदो फरायनो मोनदोंमोन, दाबो बेयो जों बे गासैबो मोनथिखाजोबो दे आसामाव मोनथाम माने बिहु दोङो। बे जाहैबाय बैसागु, रंजालु बैसागु, काति बिहु आरो माने मागो दमासि बा माग बिहु होननानै बुङो। दा बे हिसाबै बे मागो दमासिया जों आसामाव थानाय आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाया बेखौ फालियो आरो बे मागो दमासिनि जि मोनसे फालिनाय बे फालिनायनि गेजेरजों गमामायैनो जेरैबायदिहै जोङो जोंनि जिखिनि आबाद मावनाय बे आबाद मावनायफोरखौ बुथुमजोबना लाबोनायनि उनाव जोङो न'आव लाबोयो आरो न'आव लाबोनायनि उनाव जोङो मोनसे रंजानाय फोरबो खालामो आरो बे रंजानाय फोरबो खालामनायावनो जोङो मागो दमासि होननानै बुङो। आरो बे मागो दमासिजों सोमोन्दो लाखिनानै जि बेलागुर बा जि बेला फुजि होननानै बुङो बे सावनाय आरो बेनि गेजेरजों गमामायैनो जि फैबाय थानाय सम बे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि जि बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोला 2020 मायथाइनि जि बिटिआर सान्थि सुक्ति बे सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव आथिखालाव 15 बोसोराव बेयो आगान होनो थांगासिनो दङ आरो बे 5 बोसोराव आगान होनो थांनाय समाव जोङो जेरैबायदिहाय बेवहाय मोनसे गोजोननि जि मोनसे थासारि आरो गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन माने रावारि बे गासैबोनि गेजेराव जों जेरैबायदिहाय खौसेयै आरो गोजोनै दे बेवहाय जों थानो हादों। दा बे गोजोन थासारि आरो खौसेयै जों थानो हानाय जि मोनसे थासारि बे थासारिया जाहाथे गोजोर जायो आरो बे थासारिखौ जाहाथे जोङो गोजोरै माने लांबाय थानो हायो। आं दिनै नैबे तामुलपुरनि जे मतंगा सकनि जि मोनसे बेलागुर सावनाय जि फोथार बे फोथारनिफ्राय आं गासै बिटिआर ओनसोलजों लोगोसे बिटिआरनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोननि जि बिजोंनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों आरो आङो हामबाय होनदों दे फैबाय थानाय जि मोनसे सम बे समा जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय बे बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय आरो आसामनि आरो बुहुमनि गासै सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब लानानै फैयो आरो मोनसे मोजां थासारि जोङो मोननो हायो। आं बेखौनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आं नुवाथारिनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे फैबाय थानाय समा गोजोन जायो, गोजोना जोंहा गोजोर जायो, आं बेखौनो हास्थायदों।